guys, tini moनसे ओरैबायदि रफ' भिडिअ लाना फैलायबायना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो इन्टारेस्ट ला आरो भिडिअखौ एसे लाइक खालामना गोलांबानो जाबाय आरो गासैबो टेक टेक खालामना जाबाय टेक टेक बुजिदोना नोंथांमोना कमेन्ट टेक टेक खालामबानो जाबाय आरो जायफोरा चेनेल गोदान हाबफैदो चेनेलखौ तुट खालामनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै गोसो आंबो तामाम गोसो बे सान्द्रि मोखांजों बेरायनो अरे कहना क्या चाहते हो किन्तु कागजा गैया नालाय बिनि थाखाय बेरायनो हाया आंबो बेफोरबायदि हमनो गोसोलै बे सान्द्रि मोखांनि खावलायावहाय गोसोमोन आंबो बेफोरबायदि सिख्लाफोरनि गेजेरावहाय माने माबायदि मोनगोलै एसे गोजोन मोनगौमोन बे सान्द्रि मोखांनि माने बे ड्रेसखौ आं जोबोर मोजां नुदोंलै मोनथिबायना नोंथांमोना बे जदि नोंथांमोना नागिन डेन्सखौ नुवाखै एसे नायना लानो आंबो गोसो बेफोरबायदि आखाइखौ बेफोरबायदि खालामनानै नागिन डेन्स मोसानो मजा आया सयथिबो आंबो बेफोरबायदि सिख्लाफोरा उन्दु नागिन डेन्स मोसानाय बायदि अरे कहना क्या चाहते हो आंबो बेफोरबायदि उन्दु नागिन डेन्स मोसानो गोसो जायोलै इस दुनिया में मुझे कुछ भी नहीं चाहिए चल झूठा मुझे पैसा नहीं चाहिए नोंनो फान्थावनि चाहिए दौलत नहीं चाहिए मुझे सिर्फ चाहिए फूल और मुझे कुछ नहीं चाहिए और मुझे कुछ भी नहीं चाहिए रात में फान्थाव चाहिए मुझे फान्थाव तो गाइस फान्थाव सान्थावखौ दोनथ'नानैब्लाबो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय भिडिअखौ एसे लाइक खालामनो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्टखौ थाक खालामना होबानो जाबाय दे किन्तु आरो जायफोर चेनेल गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय